Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बिग आपडेट गुड निउज बेनो जाबाय राङा हाबबाय दा गोबां कमेन्ट्स खालामदों रां हाबबा मोनसे भिडिअ नांगौ होननानै दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय फैसा हाबबाय स्किमा दा बबे राङा हाबखो मानि हाबखो जों डिटेल्सखौ शेयार खालामगोन बेनिखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों Bodo Job Infoआव साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे गभर्नमेन्ट स्किम एबा आस'निनि बागै नोंथांमोनाहाय मोनबाय थागोन लेटेस्ट आपडेट आरो लोगोसे जाय नोंथांमोना ग्रुपआव दङ SHG मेम्बार्स नोंथांमोननि 10,000 राङारि अनसुंथाइनि फर्माहाय मिस्टेक जाबाय नामा जुदि मिस्टेक जादोंबा गोरोन्थि जादोंबा रिजेक्ट जागोन नामा स' बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों दा जों बेखायनो फार्स्टआव फैग्रोबाय आसामनि स्किम बेनो जाबाय अरुणोदय जाय नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनबाय थायो बेनो जाबाय 750 नोंथांमोना जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव मोननाय जायो दा बेनि राङा हाबदोंना हाबाखै गोबां गोनो गोथो जायो मानोना बन्द' दिनमोन आरो लोगोसे नोंथांमोना सेकेन्ड सेटारडे सानडे डेट गोग्लैदों दा नोंथांमोना एकाउन्टआ एक्टिभ थाबासो बे रांखौ मोनगोन जायना एक्टिभ गैया नोंथांमोना बे रांखौहाय मोननाय नङा हमना ला सिगां मोनोमोन नाथाय दा मोनला डेट मिन्स नोंथांमोननि एकाउन्टआ एक्टिभ नङा नाथाय एक्टिभ खालामथारनांगोन बेखायनो आधार कार्डजोंहाय बेंक एकाउन्टजों नोंथांमोना लिंक खालामथारनांगोन फैबाय थानाय स्किम मोननो आरो लोगोसे किस्ति मोननो जेब्लायबो नोंथांमोना एक्टिभ थाबासो मोननो हागोन दा बिनि राङा हाबदोंना हाबाखै होनोब्ला स' बिनि राङा हाबबाय नोंथांमोना चेक खालामदो 750 राङा 9 थारिखआव एबा 9 डेट खालि हाबबाय नोंथांमोना स्क्रिनाव नाय बेनि रां हाबनायनि डेटखौहाय नोंथांमोना मोनबाय अके मानोना बन्द' दिनावहाय एडभान्स होयो स' बेखायनो नोंथांमोना 9 डेटआवनो बे रांखौ मोनबाय एकाउन्टआव नोंथांमोना चेक खालामदो आरो जायफ्रा गोदान नोंथांमोनाबो 750 रांखौ मोनदों आरो नेक्स्ट लेभेलावबो गोदान एप्लाइ जायोबा स' नोंथांमोना बे रांखौनो मोनगोन स' बेखायनो नोंथांमोना BCDC लेभेलाव पन्सायत लेभेलाव जेब्ला फैयो फर्म साबमिट खालामबानो जाबाय आरो बेट लांगोन ब्लक अफिसाव एन्ड बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट अफिसाव लांनानै बेनिफ्राय स्टेटआव लांनानै नोंथांमोननो जायखिजाया अक्ट'नि 10 डेटनि सिगां रांखौहाय सोहरनाय जायो बेनिफ्राय आसाम स्टेटआव गासै 52 लाख रेशन कार्ड दङ बेनिफ्राय दा मोननाय स्किम मोननाय आस'नि मोननाया गासै 22 लाखल' मोनदों बेखायनो जायफ्रा रेशन कार्ड दङ नेक्स्ट लेभेलाव 3.0 जेब्ला गोदान एप्लाइ जागोन नोंथांमोना मोनगोन आरो जेब्ला जायो बैसागु उनावहाय नोंथांमोना बे आपडेटखौ मोननो हागोन दा बे जाबाय थांबाय नोंथांमोननि आसामनि स्किम दा फैबाय नोंथांमोननि मदि सरकारनि राङारि अनसुंथाइ बेनो जाबाय 6,000 नोंथांमोना बोसोराव मोननो हायो बेनो जाबाय PM किसान स' बे PM किसाननि राङारि अनसुंथाइखौ माब्ला सोगोन गोबां नेगासिनो दङ 16 किस्तिखौहाय दा बेनि आपडेटआ जाबाय नोंथांमोनाबो फिन खनसेबाव आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन एक्टिभ थानांगोन स्टेटासआ अब्लासो नोंथांमोना बे रांखौहाय मोनगोन दा खायसे गेजेराव मोनदोंमोन नाथाय मोनासै डेट मिन्स नोंथांमोननि बेंकआ एक्टिभ नङा एबा नोंथांमोना KYC एबा आधार सिडिं लेन्ड सिडिंखौ नोंथांमोना खालामाखै स' बेखौ खालामबासो नोंथांमोना मोनगोन दा बेखायनो PM किसाननिफ्राय मोनसे एवारनेस प्रग्राम लादों जे नोंथांमोननि केम्पेइना एबा नोंथांमोननि बेफोरबायदि खामानिया सोलिबाय थागोन दा बेखायनो ID होना नोंथांमोना स्टेटासखौ नाय अब्ला साबसिन जागोन एन्ड बेनिफ्राय 2 निफ्राय 21 फेब्रुवारिनि गेजेराव माखासे KYCआ सोलिबाय थागोन पर्टेलाव बेखौ बुंदों PM किसाननिफ्राय स' बेनिफ्राय रां हाबनाया नोंथांमोना 21 फेब्रुवारि उनावसो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबगोन नाथाय दासिमबो डेट फिक्स खालामाखै बिथांमोना पर्टेलाव एनाउन्स खालामाखै दा मिथिबाय नोंथांमोना 21 फेब्रुवारिसिम माखासे खामानि सोलिगोन PM किसान अफिसियेल हिसाबै दा बेखायनो नोंथांमोना 10 मार्चनि सिगां एबा नोंथांमोना 21 फेब्रुवारिनिफ्राय हमना ला 20 मार्चनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबनायनि चान्सआ दङ बेनो जाबाय 2,000 नोंथांमोना 2,000खौ मोनसिगोन माने बोसोराव 6,000 नोंथांमोना मोननो हायो स' दानिया फैबाय जोंहा नोंथांमोननि SHG मेम्बार्सफोरनि ग्रुपनि राङारि अनसुंथाइ जेरावहाय 10,000 मोननो फर्म साबमिट खालामगासिनो दङ आरो बेयाव फर्म साबमिट खालामनायाव नोंथांमोना गोरोन्थि जाबाय नामा गोबां गोनो गोथो जागासिनो दङ आरो लेटेस्ट भिडिअ लाबोबाय जे नोंथांमोना जाहाथे गोनो गोथो जाया दा जायफ्रा गोरोन्थि जादोंमोन नोंथांमोना मा खालामनांगौ बे फर्म साबमिट खालामनायाव नोंथांमोना गोरोन्थि जाबायबा एबा लिरनाया जुदि गोरोन्थि जाबायबा मा अपसन दङ दा नैबे फ्रेश नोंथांमोननि फर्म नोंथांमोना बेयाव मोनदों फाइनाल फर्म साबमिट आं बेखौ एसे ब्लार खालामबाय मानोना माखासे प्राइभेसि खोथा थायो दा जोंहा माखासे साननांगौ बाथ्राया बेनो जे जायफ्रा खुदिया गैयामोन नोंथांमोना खुदिया दं होनदोंमोन अब्ला मा जागोन थ' नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया नोंथांमोननि खामानिया बेल' जास्ट नोंथांमोना कारेक्सन खालामना लानो हायो जेबो बेयाव मिस्टेक जादोंबा जेबो गिनांगौ गैया दा बेखायनो 17 नाम्बाराव बुंदों नोंथांमोननि खुदियाफोरनि बेसां जुदि खुदिया एबा गथ'फोर दङबा होबानो जाबाय हमना ला हौवा हिन्जाव जायखिजाया बेनिफ्राय 18 नाम्बाराव बुंदों फरायसालियाव थांनाय 3 निफ्राय 4 बोसोरनि गेजेराव 3 निफ्राय 14 इयार्सनि गेजेराव जुदि हिन्जावसा गथ' दङबासो होनांगोन जुदि गैयाबा बेखौ ओरैनो दोननो हागोन देन बेनिफ्राय 19 नाम्बाराव बुंदों फरायसालियाव हिन्जावसा खुदियानि मुं थिसननाय जादों एबा जायाखै अके जुदि जादोंबासो नोंथांमोना येस जायाखैबा न' खायसेया नोंथांमोना गथ' दङ बाट फरायसालियाव हराखै स्कुलाव हराखै अब्ला नोंथांमोना न'खौ होनांगोन जुदि हरबायबा येस होबानो जाबाय एन्ड 20 नाम्बाराव नोंथांमोननि बे स्किमनि हमना ला अमृत बृक्ष आन्दलननि हाबाफारियाव गायनाय दंफां फुलिया थांना दंबा येस होदो जुदि गैयाबा एबा देराखैबा थैबायबा न' होदो
बेनिफ्राय बि नाम्बारा बुंदों जुदि गैयाबा नोंथांमोना दिनैनि दिनाव फर्म साबमिट खालामनायाव नोंथांमोना हरफागोन एबा गायगोन होननानै मोनसे एग्रिमेन्ट खालामदों बेखौहाय येस होनांगोन नोंथांमोना अके स' नोंथांमोना बेखौहाय येस होनांगोन एन्ड बेनिफ्राय 2021 नि सिगां नोंथांमोना लन लादोंमोन नामा बेनिफ्राय लन लानानै जुदि स्कुइ जादोंमोन नामा एबा बाउन्स जादोंमोन नामा बेखौहाय जुदि जादोंमोनबा येस जुदि जायाखैबा नोंथांमोना न' होनांगोन दानि लाबाय थानाय हमना ला बे बोसोराव लानाय लना जेबो प्रब्लेम गैया देन बेनिफ्राय 22 आव नोंथांमोना मा फिसिगोन बेखौ लिरनांगौमोन देन बेनिफ्राय फैबाय डिक्लारेसनानो बेनो जे जायफ्रा गथ' गैया नोंथांमोना हिन्जावसा गथ' गैस्राया अब्ला बेयावनो जोबथा देन नोंथांमोना फार्स्टआव आइ श्रीमती नाम थाबाय नोंनि नाम बेनिफ्राय हासबेन्डनि नाम थाबाय अके बेयावनो जोब्बाय बिनिया डेट बेनिफ्राय प्लेसखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोना साइनखौ होदो एबा नोंथांमोना गाव गावनि साइनखौ होदो अके दाना फैबाय गथ' गोनांफोरनि दा जायफ्रा गथ' गैयामोन सासेबो बेयाव लिरनाङा जेबो प्रब्लेम गैया गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना इदिट खालाम दा बेयाव जायफ्रा गथ' दङ बेयाव नाम थाबाय हासबेन्ड थाबाय बैसो थाबाय कड थाबाय बेनिफ्राय ग्रुपनि नाम थाबाय अके बेखिनिखौल' लिरनांसिगौमोन जायफ्रा गथ' दङ जुदि गथ' गैयाबा नोंथांमोना बेखौ जेबो लिरनाङा बेयाव बुंदों आं सासे हिन्जावसा खुदियानि बिमा माने जायफ्रा हिन्जावसा दङ फिसाजो दङ बिथांमोननि थाखायसो बेयाव जेराव स्कुलाव फरायगासिनो दङ 3 निफ्राय 14 इयार्सनि गेजेराव बिथांमोना बेयाव लिरनांगोन अके जुदि गैयाबा नोंथाङा लिरनाङा आरो लिरदोंमोनब्ला बेखौहाय खोमोरबानो जाबाय जेबो प्रब्लेम गैया अके स' नोंथांमोना रावबो रिजेक्ट जाया नोंथांमोननि रांनि बाजेटआ फैखाबाय स' नोंथांमोना बेखौ मोनगोन दा रां सोनायनि डेट फोसावबा आं नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ लाबोगोन दा जायफ्रा लिरफ्लांबाय नोंथांमोना गोरोन्थि जादों बाट जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना बेखौ खोमोरनानै एडिट खालामनो हागोन देन बेनिफ्राय नोंथांमोना सेकेन्ड अपसन मोनबावगोन बेनो जाबाय नाम्बार 2 स' बे नाम्बार 2 आव नोंथांमोना ओरैबायदि जायफ्रा नोंथांमोना एसटि एबा जोंनि बर'फ्रा बेयाव टटेलि बेखौ लिरनाङा अके जों लिरस्रांनाङा बे जाबाय जोंनि एसटि नङा आरो बेखौ बुंदों जायफ्रानोखि एससि आरो अबिसि बिथांमोननि थाखायसो जे बिथांमोना बेयाव माखासे एग्रिमेन्ट दङ जे माखासे गथ' बारा दङबा बेयाव रांखौ मोना होननानै दङ स' बेखौ जों नांला अके जास्ट नोंथांमोना बेखिनियानोसैमोन जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना जास्ट नोंथांमोना रिजेक्ट जागोन नामा सानदों रावबो रिजेक्ट जाया नोंथांमोना मोननो गोनां एबा नोंथांमोना नंगुबै ग्रुपनि मेम्बारबा नोंथांमोना मोनखागोन बे रांखौहाय दा बेखायनो फार्स्टआव नोंथांमोनाहाय फर्म साबमिटखौ मोजां होदो आरो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना मोनगोन रांखौहाय देन फट' खेबनाय नोंथांमोना बेबायदि होबानो जाबाय आं फट'खौ ब्लार खालामबाय नोंथांमोना फट'खौहाय आंनि हरबानो जासिगोन एन्ड बेनिफ्राय गोदान एबा गोजाम जि दङ नोंथांमोना बेखौनो हरनो हागोन दा बेखिनियानोसैमोन दिनैनि राङारि अनसुंथाइनि बिग आपडेट